दंमोन गंगार दोङो गंगार अबेनि बेननि बारिनि ओमफ्राय आरो सोर दंबावो हावलिनि मिथुन दों मिथुना अबेनि मिथुना ओइ सालबारि दुपयनिखिसो ओमफ्राय आरो सोर दंबावो सुक्र दोङो सुक्र अबेनि सुक्रआ बेननि बारिनि होनदो बेनि बारिनि ओमफ्राय बै आरो सोर दंबावो मुंला दोङो मुंलाया बरबरिनि होनदो बरबरिनि ओमफ्राय गबिन्द बरबरिनि होनदो आरो नों सिनायसिगोन मुंलाखोदो माबाखोदो दिलीप बर'आ गैया दिलीप बर'आ सोरखौ लांदों गिबियाखौ मोजां मोना आरो मुसलफोरनि ओमफ्य सोर दंबावो ओमफ्राय ना सोर देमबे दिम्बे दं अबेनि हौवाफोरखौ खातालपारानि दिम्बे अबेनि खातालपारानि ओमफ्राय आरो सोर दंबावो ओमफ्राय निरन मामा अबेनि नोंसोर निरन दोङो बरसेमलिनि जोंनि खिजानि नोंसोरनि